हाय लोगोफोर गुड मर्निं गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर। नै आं दा फुङावनो साम' सायनो नागिरदों आरो लोगोफोर, साम' ओंख्रि संनो। थुदो बिदिबा लोगोफोर आङो साम' सायनोसै। लोगोफोर जोंहा दिनै साम' ओंख्रै, नै साम' दानगासिनो जोंहा। लोगोफोर आंहा साम'खौ दानखांजोब्बाय। मनायावबो सोनानै फुबाय आरो दानखांनानै। मनायाव सोनानै फुखांखाबाय आरो नै सारायाव एसे फुदुंसै साम'खौ लोगोफोर। लोगोफोर आंहा दा फुखांबाय, संनोसै, दानखांबाय फुखांबाय। साम' एवग्रोबाय। आयौ आंना फिसाजो हारसिंलै सबाय होबाय। सबायाबो रुइहांहां जाबाय। दा मगा दुन्दिया नोरसिं बिलाइ। दा सबाया रुइबाय लोगोफोर। मस्ला मस्लि एरि होनोसै। नै आंना सबाय ओंख्रिया मोनबाय। सबाय साम'आ जा गोथाव जाखादों। बाथोन देनोसै लोगोफोर, साम'जों सबाय ना बाथोन। बाथोन एसे देनोसै, गोरलै गोरलै गुन्द्रा गुन्द्रि। मैगन आलु नाथुरफोर मोनबाय, रोसि बानायबाय बेखौ एसे। लोगोफोर आं दा साम'जों सबायजोंखौ टेस्ट खालामनानै नायनो नागिरदों बेसे गोथाव जाखो लोगोफोरनि आंना मोननाय ओंख्रिया। टेस्ट खालामनायसै। साम' सबाय संनायखौ एसे टेस्ट खालामनो नागिरबाय आङो, बेसे गोथाव जादों लोगोफोर। टेस्टिथार। नै लोगोफोर आंहा माइ लामदों नै, बेयो माइ गोसोम आरो माइरं गोसोम, बैयो माइब्रा। नै ओंखाम ओंख्रि संखांनानै माइ लामबाय आङो लोगोफोर। जि गोसाना सान्दुङा, दिनैहाय माइ लामलायबाय। माइब्रा, माइ गोसोम, माइरं गोसोम माइ लामगासिनो आंहा नै लामखांबाय आरो। बेयो माइरं गोसोम आरो। न' सुना दं आंहा लोगोफोर, न' सुनानै दुगैनोसै। न' सुदों आंहा लोगोफोर, ओंखाम ओंख्रि संखांनानैसो सुबाय। साम' सायनायखाय फुङाव सुनो मोनासै, माइ लामखांनानैसो नै ओंखाम ओंख्रि संखांनानैसो सुनो मोनबाय लोगोफोर। दुगैनोसै एबार थान्दानो। बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन।